दिनै बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय मंगलियान दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 29थि बोसोरसालि जथुम्मामोन। मंगलियान मोनसे मख'जाथाव जायगा आरो बेयो आं मिथिनायाव 19 गामिजों दाजानाय मोनसे दालाय आफाद आरो बिथांमोना दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बिथांमोननि बोसोरसालि जथुम्मा खुंदोंमोन आरो बेवहाय आंखौ बिथांमोना गेवलां मेलाव आलासि महरै लिंबोदोंमोन आरो बेयाव आं बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों। आं बिनि थाखायनो मंगलियान दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारजों लोगोसे बिबानगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावहरदों आरो मंगलियान ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ आं साबायखर बावहरदों, गोजोननाय मोन्दों। बेबायदि जथुमनि गेजेरजोंनो गेवलां मेलनि गेजेरजोंनो बर'फोरनि जि गोबाव समनि जोंनि जेंना आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बै जेंनाफोरखौ मावनो थाखाय मा थांखि बिथांखि लादों आरो बे थांखि बिथांखिखौनो जोङो दिनै रायजो राजाफोरजों जों सावरायलायदों आरो जोंनि जेंनाफोरखौ जों सुस्रांनो थाखाय बिथांमोनजों जों मदद नागिरदों। आं सानो जोंनि गेजेराव बेबायदि बर'फोरनि गेजेराव जोंनि जिफोर जेंना जेंगोना बेखौ जों सावरायलायोब्ला आरो बे जेंनाफोरनि थाखाय जोङो बिथांमोननिफ्राय जों सुबुरुन लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि गेरेमसा हारि महरै जि दाफुंनो बिथाङा सिमां नुदोंमोन बे सिमाङा सानसे समाव जाफुंगोन होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों फोथायनाय दङ। आरो बेजों लोगोसे गासै फरायसाफोरखौ जों खावलायो दुलाराय बर' फरायसा आफादा बर'फोरनि गेजेराव सोलोंथाइनि हारखौ जों बांहोनो थाखायनो 2002 मायथाइनिफ्राय जोङो सोलोंथाइनि सायाव खामानि मावबाय थादों आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि बोसोरारि जथुम्मा जोंनि जि गहपुरनि जा मुंख्लं फोथाराव जालांदोंमोन बेवहायबो जों मोनसे मावथांखि लादों, बेनो जाहैबाय मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन। जों सानो जोङो सोलोंथाइल' लाब्ला जाया, जोंनि सोलोंथाइया गुन गोनां जानांगोन आरो जों सानबावो जोंनि सोलोंथाइया गुन गोनांल' जाब्लाबो जाया, जोङो गावनि आथिङावनो गसंनानै माबा मोनसे मावनो हानो थाखाय जोंनो मोनसे स्किल नांगोन, आदब नांगोन आरो बेनि थाखायनो फैबाय थानाय 2021 मायथाइनिफ्राय 2022 मायथाइसिम जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा 5 बोसोर जोङो बे मिशनखौ लानानै बर'फोरनि जे सोलोंथाइनि हार बेखौ जों बांहोनो थाखाय जों खामानि मावगोन आरो बिनि थाखाय जोङो 35,000 जोंनि जि एबसुनि कर्मि जोंनि जि मावथिफोर दं बिथांमोना सान हर बे बाहागो लागोन आरो जोङो बेवहाय जोंनि सोलोंथाइनि हारखौ बांहोनो थाखाय जोंनि जि गुदि सोलोंथाइ जोङो 1,000 जों गुदि सोलोंथाइ LP स्कुल जोंनिफ्राय सायख'नाय जागोन आरो बे LP स्कुलाव जोङो मोनसे मडेल हिसाबै लानानै जोंनि जि फाउन्डेसन सोलोंथाइनि फाउन्डेसन बेखौ जों गोख्रों खालामनो थाखाय 1,000 गुदि सोलोंथाइ